ना बा माखौ कमल खादा होमबा रौखौबो लानसै इखौबो लानसै रा इलाय बेलाय मा बेबि कमल गोजा ए माखा दा जि लानो बेखौ सेर्टिफिकेट लाखिदो ओमफ्राय बिखौ माबा लाखिनोसै सबायजों ना संसै ना एवफ्रामना लाबाय नै सबाया नै संसै सबाय आरो ना मा ओंख्रि संदोंब्रा आङो सबायजों ना सबायजों ना सबायजों दाउजों जायो मानसिया नासो जायो जोंहा ए गोदान मडेल ब्रा नाजोंबो जाजायो जानायाथ' खारै होनसै नै खारै नाजोंबा बेदरजोंबा गोथावसिन जायो औ सबायजों दाउजों गोथावसिन जायो आरो बांसिन मानसिफोरा सबायजों दाउ सङो आरो जोंहा दिनै मा होनो दाउखौ मा होनो माबासो जागोन फ्राय खारै होबाय नै गोजा फ्रायबा थारमाने जुमायजोंबो जानो हायोना इस आलासि फैदों थांनाय आलासिखौ एसे देखायोलै दा देखायगोन जानायाव हांसो सिना जाबाय दे खेबदोंसै माथो आंखौलाय दाउबो नै गुमै फैदों जावैसो फैदों आबैमोन फैदों नै आबैमोन फैदों आलासि जानो बाय बाय होनलाय ओइ क्या सबायजों नाजों मोनबाय नै बै बाबु लादोंमोन गुमै इनखौ लांनांला ओंख्रियाव होनांगोन जाबाय नै आलासियासो गोदानांबायलै गुमैयासो गोदाबाय दाउ गोदादों दाउला बेयावनो गोदादों नङाबा जावसिनो बे गोरायाव हैनानैसो जानोब्ला ओइलाय दङ नै ओजों हांसो बोराय दाउ जाबाय थायोना बैलाय गन्दाय मोनसे दानना ला हा जाना बैखौनो मोजांखाय बैखौनो उनाव मोनसे दानना ला नङा थेवबो गोराखौला आरोना बे माबा एसे गुरैसो ओरै फज'बा जागोन खोमा बिराद लेथ्रा नै बे आं मासो औवासो दानदोंमोन आं हासुंसो दानदोंमोन आं औवा हासुंसो दानदोंमोन आं बेदरखौनो गोदानाय जाला बे माबासो बे गोथाङा औवा हासुंसो दाखालि आं सिनायना गांखंआ गिदिर जाथारलै आबै सोदोमस्रि ना सोदोमस्रिमोन ना गावासो होनो गोदागासिनो हांसो हांसो बेदरा नै हांसो बेदर जालु संसै मस्ला मस्लि गासैखौबो उनना लाजोब्बाय एवनोबो मस्ला मस्लि पियास होबाय नै हरनोसै दाउ हरनोसै पियासबो माबा मस्ला मस्लिखौ हरखागोन ना गासैखौबो होखाजोब्बाय मस्ला मस्लि संख्रि हालदै हरखानोसै
Maho. Oi. 네. 담배 먹어야 되는데 삼성 프라. 어? Oi, 호주바이 안 다니? 나요, 베도라 당면서 베도라. 그렇게 시작합니다. 아유, 뭐가 되잖아. 돌리건 비에 돌리건 돌리건. दो किलो बाजूले आंखो बरे 2 kilo? 2 किलो बारगा आयु bolong apa? apa itu 2 kilo. 그리고 14가 मस्ला मस्लि जोब्बाय आलुबो होना लाबाय नै एवगासिनो दा ओरैजाय मैसो बेदर मैसो गोरान गोराथार नामा सेरलाय कुकाराव होनांगोन कुकार फिसायाव इयो संगोन 이제 दाउ बेदरा मोनबायानो जोंना दाउ ओमफ्राय हा नै जोंना आसला गंगलाव मैसो बेखौ सोरबा सोरबा जायाना नंखायनो सिक्रेटसो संदों सिरि सिरि बुंजाया बारा एले जाबायानो बाजै संदों नै स्पेसियेल दाउ लकेल दाउ मोनबायलै ओमफ्राय जों साखिग्रा जाबाय नै हांसोआ गोदौगासिनो आलुआ मोनदोंना मोनाखै मोनबाय गोसोम नुदोंना हांसोनि थै होनानै जोंना आलासिफ्रा हांसो बेदरा मोनबाय बिबुखौ बरननांगौलै जोंना मैसो बेदरा मोनबाय दिनै मा ओंख्रि मैसो बेदर संगिरि बे मैसो संबाय आं सबायजों ना संबाय ओमफ्राय हांसो बेदर संबाय बेयो मैसो बेदर संबाय आब'आ दाउ बेदर संबाय ओमफ्राय गैला दिनै सबबो मोनसे नामा खिन्थु आं मोननै गोथाव जादोंना जायाखै हांसो बेदरा आं संनाय गोथाव जाखागोन अबेसे मस्ला मस्लि बारा होना सङो दाउ बेदराबो गोथाव ना जानो नायनोसै टेस्ट जादोंना जायाखै बेखौ माने जोंहा आफाया माने बिहावसोआ मिन्थिबाथाय ओंखामखौनो जायानो ओमफ्राय जेराव संदोंना बे संनाय माबायावबो माने जाखायानो एन'खा मुगैयोनो माने बेयो जानो हायानो एकदम सिरिसो बिराद मुगैयो जाहैबाय ओमफ्राय नै आंना फिसालाया दुगैखांबाय आबा दुगैखांबाय दा जाहोगासिनो आलासिफोरनो आदा जादो दे
बोरै जाखो मिन्थिला बोरै जाखो दमासिनि ना दे जादो टाटा बाय बाय थांदो होनदो ओइ थांदो दे थांदो लाखिला नोंसोरखौ टाटा ड्राइभाराबोनो थांबाय गाइस नै दा गारि सुनो फैलायबाय मानेके आलासिफोरखौ एगार हरखांबाय आरो एगार हरखांनानै ओमफ्राय दा गारिखौ सुनो फैदों बे माबायाव जोंनि खाथिनिनो स्कुलाव आरो कार्बि स्कुल ना मा होनगोन इंलिश स्कुलाव नै इंलिश ना मा होनो क्लिंस ना मा होनो जोंनि खाथियावनो आरो आंनि मिस्टार फरायनाय सिगांनो खोन्थाखाबाय ओइखै जोंनिया ओमफ्राय इयाव बाबुआ नै बल गेलेगासिनो नै अरेन्ज कालारनि फुटबल लानाया बियो ओमफ्रायो बाजैमोना गासिबो थांजोब्बाय ओंखायनो गासिबो थांनानै खामानि मावस्रांनानै ओमफ्राय नै आरो गारि सुनो फैलायबाय नै बे स्कुलाव फरायदोंमोनलै नै गैला स्कुला गैला जोंना गोदान जाजोब्बाय रेस्ट गैया गाइस गारियाबो जि लेथ्रा जायो गुफुरखायनो ओइ नायसो सुगासिनो नै ओइ दै गैयालै दै गैया न'आव गैयानो ओंखायनो सुनांगौ जायो दै गैया न'आव थाबाथ' सिन्थायानो गैयामोन दै गैया नालाय इयाव फैदों आरो जि मोजांखा टिपबेला स्कुलनि आरो सब जायगानि मानसियानो लांफैयो इयाव सब जायगानि माने बिनि जेसेबां खाथि खालानि एरियानि मानसिफोरा लांफैयो आरो ना माने दैनि बिराद अभाब बे जायगायाव नै आइरन गैया जि मोजांखा सुगासिनो आंबो एसे हेल्प खालामनोसै दा लोगो मोनबाय दं सुखांनानै माखौ बेखौ सारनो गाइस गारिखौबो थुखैनांगौ फिसा बायदिसो आदोरथो खालामनांगौ गारियाबो फिसासो जोंनि सासे फिसा थुखैनांगौ समाव सम मथे जाहोनांगौ खोबनांगौ बिराद जोथोनै लाखिनांगौ लाबाथाय बिराद खस्थ' आं दा एसे माबा खालामना लाग्रोनोसै ओमफ्राय दायो लोगो मोनबाय दं नै फाइनेलि सुखांबाय हर जालायलांबाय नै खोमसि ना बाबु नै मालाय बल दामगासिनो नै बल दामगासिनो बल लागासिनो बल गेलेखांबाय ना बाबुआ आरो गेलेबावगोन मोजां सुखांबाय दा न'आव थांनोसै जोङो सगाइस नायलाय इमान खोमसि जाबाय मबाइलाव इमानबो खोमसि नुवाखै जानांगौ खिन्थु माबायाव बिराद खोमसि जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन टाटा बाय बाय लाभ इउ अल